खुलुमबाय लोगोफोर, आङो मोनसे गोदान भिडिअ चेनेलाव लानानै फैनाय जाबाय। गोबाव जाबायमोन आङो भिडिअ लाबोयैया, नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। आङो भिडिअफोरखौ चेनेलाव लाबोबाय थासिगोन। जाहोना जाहैबाय आंना टाइम गैया, माने टाइमानो थोआ थोआ, माने ओरैबायदि सर्टेज आरोखि आंनि थाखाय टाइमा। मानो होनना बुङोब्ला आङो डिउटि मावो, डिउटिया बिराद टाइट आरो टाइमा, बेनिखायनो आङो समफोरखौ होनो हाया। आङो सानबाय खि आंनि चेनेला माने डेड जालांसिगोन भिडिअफोर होआबा ना, भिडिअफोर होआबा आंनि चेनेला डेड जालांसिगोन। आरो आंथ' खामायनायबो जाखाया चेनेलनि गेजेरजों। एसे एनै खामायनाय जायोमोन सिगां, दा खिन्थु खामायनाय जाला। आङो भिडिअफोरखौ होबाय थासिगोन नोंथांमोन। आङो गोदान गोदान आइडियास, माखासे नलेज जेखिनि आंनाव दङ सेयार खालामथावथाव, आङो बेखौ नोंथांमोनजों सेयार खालामनो थाखाय नाजागोन आरोखि। बेनिखायनो नोंथांमोना लोगोफोर बे चेनेलाव एक्टिभ था। गोदान गोदान नलेजफोर, आइडियाफोर नोंथांमोना मोनगोन। आं जेखिनि सेयार खालामनो थाखाय हायो, नाजानानै आङो नोंथांमोनजों सेयार खालामगोन आरो माखासे मानि कमप्लिकेटिभफोरखौ एक्सप्लेन खालामनो नाजागोन इजि वेजों। आंनि नोंथांमोना मिथिखागौ आङो मा चेनेल, मा भिडिअसफोर लाबोनो थाखाय नाजायो। बेनो जाबाय फाइनान्सियेल, जोंनि जातआव, जोंनि समाजाव, इन आर ससियेल ना, गोबां माखासे डेभेलपमेन्ट जागासिनो दं ना, डेभेलपमेन्टआथ' जागासिनो दं, आवगायगासिनो। दा मेन बुस्थुआ जाहैबाय जोंना फाइनान्स। जोंनि मानसिफ्रा, मा होनना बुंगोन, पाब्लिक मानसिफ्रानो जोंनि जातखौ माबायो नालाय, दावगाहोयो। साफ्रोमबो एभ्रि इन्डिभिजुवेल जोङो फाइनान्सियेलनि नलेजखौ लानांसिगौ आरोखि। फाइनान्सआव जोङो माने डेभेलप एसे जों दावखोनांसिगोन। ओमफ्राय बेनिखायनो आङो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनजों फाइनान्सनि सोमोन्दै एसे एनै आइडिया होनो थाखाय नाजादों। नाथाय बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां आंनि एकाउन्टआव गैयाब्लाबो 1 क्रर, 6 क्रर थाग्रोनांगौमोन, अब्लासो आङो बे बाथ्राखौ बुंनो थाखाय समायथावथाव जागौमोन आरोखि। आङो समायथावथाव नङा, थेवबो जेखिनि आङो बिजाबफोर फरायदों, गोबां नलेज लादों, बेनिखायनो आङो जेखिनि मिन्थिगौ। नाथाय आङो आंनो खुद मावजोबनो थाखाय हायाखै, अब्लाबो नोंथांमोनजों सेयार खालामनो थाखाय नाजादों। बेयो एग्रि जाथावथाव नङा आरोखि, अब्लाबो नोंथांमोना नाय, आङो माखासे मानि नलेजखौ नोंथांमोननो होगोन। आङो बेखौ मिथिगौ जे बेबायदि माखासे आइडिया आरो नलेजफ्रा नोंथांमोनखौ गोबां खुब हेल्प खालामगोन होननानैहाय। आरो नाय, जोंनि गथ'फोरा उन्दैनिफ्राय इसेबां माने मा होनना बुंगोन, school time, college, higher secondary टाइमनिफ्राय जोङो फाइनान्सनि सोमोन्दै खुब मिथिनांगौ जायो ना। Self defence, self service, self जोङो मा होनना बुंगोन, फ्रि जानो थाखाय जोङो फाइनान्सआ बिराद हेल्प खालामो। मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना साननानै नाय, जुदि नैबेवहाय नोंथांखौ अपसन होयोब्ला, सोरबा मानसिफोरखौ अपसन होयोब्ला, इसोर आरो फाइनान्स बबेखौ मा होनना बुंगोन देरसिन होननानैहाय, मा होनना बुंगोन, हेल्प एग्रि खालामगोन? गोबाङानो बुंनो हागौ मानि, फाइनान्स। मानो होनना बुङोब्ला मानि is everything होननानै मानसिफ्रा सानो। नाथाय बेयो आङो बेबायदि बुंनो थाखाय आङो नाजाया खि इसोरा जोंनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन आरोखि ना, देरसिनखा, जोङो बेखौ एग्रि। नाथाय आङो जास्ट एगजामपोल हिसाबैल' आङो बेखौ बुंदों आरोखि। नोंथांमोना ओइ नेगेटिभ वेजों बेखौ आन्डारस्टेन्डिं खालामनो नाङा, मिसआन्डारस्टेन्डिं खालामनो नाङा। आं जास्ट एगजामपोल हिसाबैसो बुंदों आरोखि। मानो होनना बुङोब्ला गोबां मानसिफ्रा फैसानि थाखायनो गोबां खामानि मावो, गोबां खामानि मावो बेबायदि आरोखि। जाथावै खामानिखौबो मावो, मावथावै खामानिखौबो मावो फाइनान्सनि थाखाय। नाथाय जोङो लिगेलि जों खामायगोन, लिगेलि जोङो थांगोन। इलिगेल खामानिफोरखौ जोङो नाङा, इलिगेलनि थाखाखौ जोङो नाङा, ब्लेक मानिखौ जोंनो नाङा। We don't need black money, right? बेबायदि आरोखि। दा बेखायनो जोङो उन्दैनिफ्रायनो फाइनान्सनि इडुकेसनखौ लाथारनांगौ, फाइनान्सनि गियानखौ जोङो सोनांगौ। जोङो माबोरैहाय जोङो मा होनना बुङो, फाइनान्सआव फाइनान्सियेलि फ्रिडम जानो हायो, जोङो बेखौहाय माने बुजिनो थाखाय हानांगौ, राइट? दा बेखायनो आङो बे चेनेलनि गेजेरजों गोबां बेबायदि फाइनान्सनि सोमोन्दै नोंथांमोननो मा होनना बुङो, आइडियासफोरखौ होलांनो थाखाय नाजागोन। मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव ला, बेनो लास्ट। जेब्लानिफ्राय नोंथाङा पैसा से पैसा कमाना शुरू नहीं करेगा, तब तक कोई अमीर नहीं बनेगा, राइट? माने फैसाजों फैसा नोंथाङा मा जेब्लानिफ्राय खामायनो सोलोङा मानो। अब्लासिम नोंथाङा आमिर जानो थाखाय हाया। Okay, thank you.